गाहाम फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 21 फेब्रुआरि 2022 इं रबिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारि। मेष राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंनाय नङा। मोजां खामानियाव आखाइ होनो नाङा। बृष राशि दुखु गोनां खौरां खोनानो हागौ। गोसोखौ गोजोननाय मोननाय नङा। मिथुन राशि सेंग्रा सिख्लानि थाखाय गाहाम सान। सोरजोंबाफोर फसायलायनानै मोजां मोनलायगोन। कर्कट राशि फालांगि मावग्रानि थाखाय मोजां सान। मुलाम्फा मोननो हागोन। गोजोननाय मोनगोन। सिंह राशि बायदिसिना साननाया गोसोखौ नाख्रेबगोन। गिनाय सोमजिखांनो हागौ। गोसोखौ लोरबां दाखालाम। कन्या राशि खस्थ' मोननांनो हागौ। जेखि जाया गोसो हमथानानै सोलिनांगोन। तुला राशि गावनि साननो हनो गोरों आरो बुजिनाय आखुनि थाखाय बयजोंबो गोरोबनो हागोन। मोजां सान। वृश्चिक राशि माबाफोर खहा जानो हागौ। फारफ्रोमथिंबो सांग्रां जानानै थानाया मोजां। धनु राशि सरकारि साख्रि मावनायाव गोहोम खोख्लैनो हागौ। गोजोन सम बारहोहरनो हागोन। मकर राशि मानिबा दायाव बदनाम मोननांनो हागौ। गावनो गाव सांग्रां जानानै थानाया मोजां। कुम्भ राशि बादायलायनायाव देरहासार जानो हागोन। गोसोनि साननायखौ मोनफुंनो हागोन। मीन राशि गावनि मोजां रोंगौथिनि थाखाय बयनिबो मान मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।